खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मावफुं सोद्रोमा अखिल मुसाहारिया ईदनि समाव निखावरिफोरनो सि-जोम रानदों। गुवाहाटीनि बशिष्ठ ओनसोलाव हाग्रायाव फबनानै दोननाय जोनोम जागोदान गथ'नि गोथै स' मोनदों। गागि खौरांगिरि दिलवार हुसेन माजुमदारा जामिन मोनबाय। तिनिसुकियायाव मोन 68 एटिएम कार्डजों लोगोसेनो साब्रै साइबार सिखावखौ हमदों। मिरु सोरखारनि मावफारियाफोरनि थाखाय गाहाम खौरां 2% DA फोसावबाय मोदी केबिनेटआ। काछाराव जौ फेनानै गावनि बिसिखौनो खारस्रि बिरस्रि बुथारदों। हाग्रा बिफाना दंफां फालांगि खालामनायनि सायाव गोख्रों राहा लादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसगाव बिटिसिएल बियाबनि खुरसाखाथि ओनसोलाव गोबां गोरिब दुखुथिया इस्लाम धोरोम सिबियारि सुबुंफोरनो जानो गोनां गोथार ईद फोरबोखौ लोब्बा लाखिनानै मावफुं सोद्रोमा अखिल मुसाहारिया मुसलमान हारिनि आइजोफोरनो सारि आरो सि-जोम राननानै होदों। जायफोर गोरिब एबा रान्दि दुखिया सुबुंफोरा गोथार ईद फोरबो एबा रंजानाय फोरबोआवबो गांसेबो मोजां जि गानग्रा जोमग्रा बायनानै गाननो हाया, बैफोरबायदि सुबुंफोरखौ नोजोर लाखिनानै गोरिब थाखोनि आइजोफोरनो मावफुं सोद्रोमा अखिल मुसाहारिया गामि गामि न'खर न'खर हाबनानै सारि आरो मोजां सि-जोम राननानै होयो। बे हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा अखिल मुसाहारिजों लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि माखासे मावथि सोद्रोमाफोराबो बाहागो लाफायो। गुबुन फारसेथिं जानो गोनां गोथार ईद फोरबोनि थाखायबो गासैबो मुसलमान एबा इस्लाम धोरोम सिबियारि सुबुंफोरनो गोथार ईद फोरबोनि हामलायथि बावहरो मावफुं सोद्रोमा अखिल मुसाहारिया। गुवाहाटीआव मोनसे सोमोनांथाव जाथाय। मिन्थिनो हानाय बादिब्ला दिनै सनिबारनि फुङाव गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ठ ओनसोलनि हाग्रा ओनसोलाव सासे जोनोम जागोदान गथ'नि जिउ गैयै गोथै सह'खौ फबनानै दोननाय हालोदाव बोखांनो हादों। मख'नो गोनांदि सासे सिनाय मोनै बिमायानो गावनि गथ'खौ खारस्रि बिरस्रियै बेबादि दुखुनांथाव हाबाखौ मावदोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव पुलिस आरो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौबो जागायो। गागि खौरांगिरि दिलवार हुसेन माजुमदारखौ खेबनै खानायनि उनाव 48 घन्टानि गेजेरावनो जामिन होनाय जादों। मख'नो गोनांदि मोनसे डिजिटेल खौरां आउटलेटनि थाखाय खामानि मावग्रा सासे गागि खौरांगिरि आरो गुवाहाटी प्रेस क्लाबनि लेङाइ गाहाय नेहाथारि माजुमदारखौ गिबियाव मंगलबारनि हर गेजेराव खानाय जादोंमोन आरो उनाव जामिनाव हगारनाय जादोंमोन। बेनि उनाव सोमोनांथावै फिन बृहस्पतिबारनि मोनाबिलियाव मोनसे गुबुन केसनि सोमोन्दोआव फिन खाफिननाय जादोंमोन, जायखौ लानानै खौरांगिरि आरो नोगोरारि समाजनि सुबुंफोरा रागा जोंखांदोंमोन आरो सोंखारिदोंमोन। मख'नो गोनांदि 26 मार्चखालि कामरुप गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेट बिजिरसालिया माजुमदारखौ गिबि केसआव जामिन होदोंमोनब्लाबो पुलिसआ गोख्रों फोरमानजों दाबिफोरखौ फोरमान खालामनायाव फेलें जादोंमोन। मख'नो गोनांदि माजुमदारनि उखिला जुक्ति होनाय बादिब्ला नैथि खाजानाया खौरांगिरिखौ दुखु होनो आरो सिगिनो मोनसे नाजानायमोन। नैथि एफआइआर केस नं 111/25 बायदियै माजुमदारखौ बेंकनि सोरगिदिं हाबफैनाय आरो हेंथा दिन्थिफुंनायनि समाव बेसेनगोसा फोरमानलाइफोरखौ खावनो नाजानायनि दाय होदोंमोन। खर'सा आसामनि तिनिसुकियायाव साब्रै साइबार सिखावखौ पुलिसआ मोन 68 एटिएम कार्डजों लोगोसेनो हमनो हादों। हमजानाय साइबार सिखावआ सासे तिनिसुकियानिनो थागिबि आरो गुबुन साथामा चन्डीगढ़नि होननानै मिथिहोदों तिनिसुकिया पुलिसआ। तिनिसुकिया सदर थानानि असिया फोरमायथिनाय बादिब्ला मोनसे सोद संगालि सुलुंनिफ्राय खौरां मोननानै पुलिसआ एसडिपिअनि दैदेननायाव गोख्रोङै मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानाय जायो आरो बेवहायनो बिसोर साब्रै साइबार सिखावखौ हमनो हायो। बिसोरनि अनगायैबो पुलिसआ आरोबाव गोबां साइबार सिखावखौ हमनो हाबावगोन होननानैबो मिजिंथिदों। मिरु सोरखारनि बायदि बिफानाव खामानि मावनाय मावफारियाफोरनि थाखाय गाहाम खौरां। नरेन्द्र मदीजों दैदेनजानाय केबिनेटआ DA एबा डियारनेस एलाउन्सखौ 2% बांहोबाय। बे 2% DA आ 1 जानुवारि 2025 निफ्राय लागू जागोन। मख'नो गोनांदि सिगाङाव साफ्रोमबो मावफारियाफोरा बेसिक पेनि
53% DA मोनदोंमोन, नाथाय आथिखालाव बे DA 55% जाहैसिगोन। मिरु सोरखारनि गासै 48.66 लाख मावफारिया आरो 66.55 लाख पेन्सनारफोरा बे खाबु एबा मुलाम्फाखौ मोननो हागोन। काछारनि बरखोला जरैतलायाव मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला भिनि गवाल मुंनि आइजोखौ फिसाय बुलु गवालानो रागा जोंनानै गाज्रियै बुथारदोंमोन होननानै मिथिमोननाय जादों। रिपर्ट बादिब्ला बे जाथाया बृहस्पतिबारनि मोनायाव जादोंमोन, जेब्ला बुलुआ जौ लोंनानै गावनि बिसि भिनिजों नखरारि जेंनाखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। बेनि उनाव नांज्लायनाया बांनानै बुलुआ गावनि आंगो बिसि भिनिखौ गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथायनि उनाव पुलिसआ दायनिगिरि फिसाय बुलु गवालाखौ खायो आरो जाथायनि बागै नायबिजिरनो जागायो। आयेननि बेरेखा दंफां फालांगि खालामनायखौ नोजोर होना हाग्रा बिफाना सनिबारखालि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय हेंग्रायाव सिग्रोमनायनि गेजेरजों गासै 1.5 लाख बेसेननि दंफां जब्द खालामनाय जादों। बे अपारेशनाव सोमोन्दो थानाय गुबै दायनिगिरि बाबुल आलीखौबो पुलिसआ खायो। मिन्थिनो हानाय बायदिब्ला गनायथि गैयालासेनो बाबुलआ थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो सिरियै दंफांनि फालांगि खालामगासिनो दंमोन होननानै फोरमायथिदों, जायनि उनाव खौरां मोनना हाग्रा बिफाना बिनि न'आव सिग्रोमनानै दोनखोमानाय गोबां दंफांफोरखौ बोखांना जब्द खालामो। बबेखानि बाबुलखौ दासान्दि पुलिसआ कास्टडियाव लांनायजों लोगोसेनो बिनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो गोख्रों थिरांथा लानाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।